बोराय बुरै बैसोआवबो मानसिफ्रा बेजों बे सोलायनाया मा बेजों बिनि बे हौवा हिन्जाव सोलायलायनाया जोबनो गैला आरोना, गाज्रि आखुनि जालांजोब्बाय। बेजों लोगोसे जोंनि गेजेराव सेलिब्रिटिफ्राबो दं दै, गोबां हाबा जायालासिनो गुबुन गुबुन जायगायाव जयैनो बेरायग्रा, हाबा जायालासिनो। बिसोरखौबो रायजो राजाफ्रा आयेननि राहा लानांगौ, जायनि रायजोआव दङ, जायनि समाजाव दङ बिथांमोना बिसोरखौ राहा लानांगौ आरो रायजोफ्राबो दिनै बिसोरखौ नुगासिनो, मानो हमाखै बिसोरखौ मानो राहा लायाखै रायजोफ्रा? जर जर गुबुन देश बिदेश बेरायगासिनो दङ, मा सोमोन्दो लाखिनानै बेरायनो हादों बिसोरो? समाजखौ मा खालामनो सानदों बिसोरो? हेलौ लोगोफोर, फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ आरोना, नोंथांमोन बयजोंबो बे समाव सावरायनो होनानै दिनै आं खना खनला एरग्लुंजोबगोन दै, एरग्लुंजोबनानै बाथ्राखौ बुंगोन, फोरमायगोन नोंथांमोननि गेजेराव दिनै जोंनि गेजेराव मानि थाखाय बेबायदि गाज्रि जाथायफ्रा सोलिगासिनो दं, दा जोंनि मानसिफ्रा मानो दिनैसिम गाज्रिखौल' मावनो लागासिनो दं। बेनि सायाव समाज आरो रायजोआ गोख्रों जानांगौ दे। समाज आरो रायजोआ गोख्रों जायोब्ला बेफोरबायदि गाज्रिखौ मानसिफोरा मावनो साहस खालामा। हमनानै बिसोरखौ आयेननि राहा लानांगौ, साजा होनांगौ। समाजा मा राहा लानो हायो बेखौ मावथारनांगौ आरोना, बेफोरबायदि मानसिफोरखौ हमनानैहा। थ' दिनै आं बे समाव नोंथांमोनजों बेखौनो सावरायलांसै आरोना। दिनैनि दिनाव दिनै जों नुबाय फैसालि आरो पबित्र माबायदि रायजो राजाखौ माबायदि मेगनाव हाद्रि सारनानै थगाय गिदिं गिदा खालामबाय थादोंमोन दिनैनि दिनाव। पबित्रआ बुंदोंमोन, फैसालिखौ थगायदोंमोन आरोना। सुइजारलेण्डआव थायो, US आव थायो, कररपति ना, बेफोरबायदि नों नङाब्ला आंहा जेबो गैया, बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै दिनै थगायदोंमोन। आरो बर' रोङा, आसामिस रोङा, हिन्दी आरो इंलिसल' रोंगौ, बे बाथ्राखौ बियो बुंथिनानै लादोंमोन। दिनै गिदिं गिदा फैफिननो गोनां जाबाय बाक्सानि सासे बर' आरो बर' रोंगौ आरो सिकिउरिटि गार्ड, बे बाथ्राखौ दिनै बिसोरनि रायजोफोरा बेखौ हमनानै मोनसे गोख्रों राहा लानानै साजा होनांगोन। आरो दिनै फैसालियाबो सासे अख्रा आरो गाज्रि गोसोनि मानसि, गावनि गथ' आरो फिसायखौ नागारनानै बेबायदि गाज्रियाव बियो आगान होलांदों आरो माबादि थगायदों दिनैसिम। आरो रायजोफोरनि गेजेराव गोरा गोरा बाथ्राफोरसो बुंफैबावदों बियो फैनायनि उनावहाय। जों नुदों ससियेल मिडियाआव, कल रेकर्डफ्रावबो खोनादों बियो माबायदि थगायदों ना, आरो पबित्रआव माबायदि थगायदों बेखौबो जों नुदों। बिनि उनावहा दंबावो मोनसे, खोनानो मोननायाव दाखालि बावैसो गुबुन हिन्जावजों खारनायाव हमनानै लाबोजादों आरो मिटिं बहायजादों, आरो गथ' उन्दै जोनोम जागोदान दान मोननै मोनथामनि गथ' दङ बिसिहा, सिजारिं जानाय। दिनै आरोबाव फिन हमजानानै लाबोखांनानै आरोबाव फिन खारफिनबावबाय। बेफोरबायदि मानसिखौ मा साजा होनो सानो रायजोफ्रा? हमनानै गोख्रै साजा होनांगौ आरोना। दिनै ससियेल मिडियाआव बिदि गाज्रि थासारिफोरखौ दिन्थिबावदोंसो बिसोर खारनानै। दिनै बिथांमोनखौ हमदों रायजोफ्रा, आरो हमनानै साजा होथारनांगौ बिसोरखौ। बिनि उनाव आं मोनसे लाबोबावगोन, जोंनि जिहेथु जाय मानसिफोरखौ जोंनि मोखां बिजाबाव ससियेल मिडियाआव नुगासिनो दङ, गोबां मानसिफ्रा बिसोरखौ मान सनमानबो होयो दिनैनि दिनाव, नाथाय बिसोरो जोंनि गेजेराव मा दिन्थिदों जों मालाबा रायजो राजाफ्रा बिजिरनानै नायदोंना? महाबाबो फांसन जायोब्ला, महाबाबो टुर्नामेन्टफोर जायोबा फुटबलनि, बेफोरबायदियाव बिसोर मानसिखौ सिगां लिंहरनानै मा खालामो? आर'नाइ गानहोयो ना, मान सनमान होयो, थाखा फैसा होनानै लिंहरो। बेफोरबायदि दिनै सानदोंना सानाखै बिसोर जे जोंनि गेजेराव माबा मोनसे मोजां खामानि मावदोंना जोंनि लागै? जों नुदों बिसोरखौ, जों नुबोगासिनो गोबां गोबाव समनिफ्रायनो। दिनै जायफोरा भाइराल जानानैसो गोजौआव थांदों आरोना। भाइराल माने मा? गाज्रि भाइराल ना, समाजनि थाखाय मोजां भिडिअफोरखौ लाबोआखै। जों नुगासिनो बेंगलर थां, थाइलेण्ड थां, मामोन मालदिप थां, जर ना हाबा जानाय ना रायजोजों गोरोबथा खालामनानै थानाय, लिपि टिपि सिथाब बाजाब उन्दु दिनै दिन्थिगासिनो। बिसोरखौ जोंनि समाजा, रायजोआ, बिसोरनि समाजा, रायजोआ दिनै आयेन सायदोंना? बिसोरखौ माबा मोनसे मोजां बाथ्रा बुंनानै बुजायफेरदोंना नोंसोर दिनैनिफ्राय बिदि दिन्थिनाङा होननानै बिसोरखौ बुजायनो हादोंना? बिसोरनि समाजफोरा ज' जानानै बा जोंनि आफादफोरा बिसोरखौ लोगो हमनानै बेफोरबायदि बाथ्राखौ फोरमायफेरदोंना नोंसोरो ससियेल मिडियाआव बिदि खिथिनाङा होननानै? बुंबाला गोबाङा गाज्रि मोनगोन आरोना, बिनि फल'वार्सफ्रा गाज्रि मोनगोन। बहानि बाखुन्दा दा, बहानि ना मेंब्रां नुजाफैना बाथ्रा बुंफैदों होननानै बुंगोन गोबाङा। आं बेखौसो बुंनो सानो, बुं जिखौनो बुंनो गोसो बुं, आं दिनै स्रायै बुंखागोन आरोना।
गेमस्रि आरो लावदुममोना दिनैसिम हाबा जायाखै आरो बिसोरो बेसेबां समनिफ्राय सानैजों थाबोगासिनो। रायजोफ्रा मा बुङो? दिनै बिसोरखौ बिसोरनि रायजोआ हमाखै, बिसोरनि रायजोआ जेबो बाथ्रा बुङाखै, जोंनि आफादफ्राबो बिसोरखौ जेबो बाथ्रा बुङाखै, बिसोरखौ थानो होदों, खाबुसो होदों आरोना, जायानोखि नामजादा सेलेब्रिटि नालाय खाबु होदों। दिनै आंनि सायाव सोरबाफोर मा बुङो बुंथों, मा खालामथों, आं दिनै बुंनो गोनां जाबाय आरोना। गोबां बेफोरबायदि जाथायखौ नुबोबाय थानायखायनो दिनै आं बेखौ बुंस्रानो गोनां जाबाय आरो बुंबाय। ओइ हाबा जायाखै, सिथाब सिथाब जमा जमा थानानै देश बिदेश बेरायना फैबाय। दिनै बिसोरनि आखलखौ, बिसोरनि आखुखौ नुनानै गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा सोलोंदों। ज' थानो, ज' रुम भारा हाबसु हाबसु थानो सोलोंदों। बेफोरबायदिखौ ससियेल मिडियायाव नुनानै, बिसोरनि थानाय जानायफोरखौ नुनानै, बिसोरनि लाक्जारियास खिथिनायफोरखौ नुनानैनो दिनै सोलोंदों। नंगौना नङा रायजोफोर, नोंथांमोना मा बुङो बिनि फारसे? आं दिनै सिदा सादा थाल्ला थुल्ला बुंखाबाय आरोना, नोंथांमोना मा सानो साना बे नोंसोरनि खोथासै। आं बुंनो साननायखौ आं दिनै बुंबाय आरोना। दिनै जों नुगासिनो गुवाहाटिफ्रावबो गोबां भाइराल जागासिनो जोंनि बर' सिख्लाफोरा देहा फाननाय मानाय। बे देहा फाननायालाय मा ना, बिसोरो ज'यै मोनसे रुमाव मोनसे बिसिनायाव थानानै दिन्थिनायालाय मा ना, मा बुङो? हाबा जानायनि उनाव बयहाबो हौवा हिन्जाव जमायै जयै थानायनि मोन्थाय दङ, नाथाय हाबा जायालासिनो जों नुगासिनो गोबां मानसिखौ, बा गोबां मानसिया गुबुननि हौवाजों गुबुननि हिन्जावजों जर थानाय बेफोरबायदि नुगासिनो। दिनै मा बुङो बेफोरबायदि बाथ्राखौ, मा सानो? रायजो राजाफ्रा राहा ला, आं खावलायो आरोना। जायनि समाजाव, जायनि गामिनि रायजोनि मानसिफोर, बिथांमोननि सायाव राहा ला आरोना। राहा लाब्लासो बिसोरो सोलायगोन ना, राहा लायोब्लासो बिसोरो सोलायगोन आरो मोजां आखुफोरखौ दिन्थिनो सोलोंलांगोन। मोजाङै बुजाय बिसोरखौ मिटिं खालामनानै ना, अब्लानो बिसोरो बुजिगोन। बुजिब्ला गावनो मोनदांगोन, जोंनि थानायफ्रा बेबायदि दिन्थिनायफ्रा गोरोन्थि जामारदों। दिनै बिथांमोना गुबुनखौसो नुगोन, गावखौ नुवा। मानि थाखाय? जोंथ' नुगासिनो गोबां बिसोरबायदि मानसिखौसो ना, स्टेज गाखो गाखो मानसिफोरजों बरायजानाय, मान सनमान मोननाय, बेफोरबायदि नुगासिनो दङ। आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर, बारा गोलाव बुंबाय थाला आरोना। नोंथांमोना गाज्रि मोनदोंबा मोनदों, कमेन्टआव आंखौ रायहरनो हागोन, बुंहरनो हागोन। दा मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामना होनो हागोन। आरो आंनि चेनेलखौ नोंथांमोना गोसो जादोंबा साबस्क्राइब खालामना होनो हागोन आरोना। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला जेसेबां हायो शेयार खालामना होनो हागोन आरोना। नोंथांमोना आंनिफ्राय जेबो बादा गैया, शेयार खालामना होनो हागोन। भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'बाय लोगोफोर, बाय।